लोगोफोर नै नोंथांमोना भिडिअ नुबाय जानो हागौ लोगोफोर मोननै भिडिअ मा होनो हौवाया हिनजावखौ थिखांदो लोगोफोर फेन्दायाव फाफ्लियाव थिखांना लादो सानैबो गावनि हिनजावखौ थिखांदो नोंथांमोनाबो नुदो लोगोफोर भिडिअखौ दा लोगोफोर सोंथिया जाहैबाय मा जोंनि बर' समाजनि ससियेल मिडियायाव बायदि बायदि भिडिअ नुनो मोनसै लोगोफोर नुथायखौबो नुगोन बायदि बायदि रिल बानायगासिनो दं लोगोफोर नोंथांमोनाबो बिदि भिडिअ बानायो नामा बिदि भिडिअ बानायनो गोसो जायो नामा सोर बिदि बानायनो गोसो जायो भिडिअ गावनि हिनजावखौ फाफ्लियाव थिखांनानै ग्राउन्डखौ खोबना लादो प्यारी समझ गई बस रिल बानायगासिनो दं तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा गोसोआव बेरखांदों मा बुंनो लुगैयो बैफोरबायदि मानसिखौ बोले रिल भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्था हो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर